Btcn टेट क्वालिफाइ जानानै थानाय बिसोरनि थिसनथाइ बिलाइ राननायनि बेलायाव नोंथाङा मा बुजियो? गुवाहाटी आरो माने दिल्लीनि सुप्रिम कोर्ट गुवाहाटीनि हाइ कोर्टआव मोननै केस गोग्लैनानै दं। बे मोननै केस थानायनि थाखाय जों दा टेटनि परीक्षा पास जानाय गथ'फोरनो स्क्रुटिनिया कमप्लिट जादोंबाबो जों साख्रियाव दा एपइन्टमेन्ट होनो हाथ'वाखै। नैबे कर्ट केस गैयामोनब्ला सुप्रिम कोर्टनि केस हाइ कोर्टनि गुवाहाटीनि केस बे मोननै केस गैयामोनबा माबा लांखावनो जोङो डिसेम्बरावनो एपइन्टमेन्टखौ होनो हायोमोन। खिन्थु दुखु गोनां बाथ्राया जाबाय बे मोननै केसआ एपइन्टमेन्ट होनायाव बिराद गिदिर मोनसे बाधा जानानै हेंथा जानानै थाबाय। दा अब्लाबो जोङो बे मोननै केसखौ फोजोबनो थाखाय आगस्ट मासखौ जोङो टारगेट खालामदों। दा नैबे जुलाइ दाना हाइ कोर्ट आरो सुप्रिम कोर्टआ जिहेथु सामार भेकेसन सोलिदों आरो बेवहाय कोर्टनि खुनु खामानि गैया, खामानि जायाखै, बन्द। आरो जेब्ला आगस्टआव हाइ कोर्टआ खुलिगोन, सुप्रिम कोर्टआ खुलिगोन, होमबानो बे केसआ जोबनायनि लामायाव पर्जायाव दा दंसै। बेखौ जों फोजोबनानै होनो हानाय लोगो लोगोनो जोंनि बे टेटआव पास जानाय फरायसाफोरनो जों साख्रिखौ मेरिट जायफोरा माने एलिजिबल केन्डिडेट बिसोरनो जोङो होनो हागोन। दा गोबाव जाबाय, जानो नाङामोन, जानो गोनां जानाया माने दुर्भाग्यजनक। आरो कर्ट केसखौ नाकच खालामनानै सुप्रिम कोर्टनि केस हाइ कोर्टनि केसखौ नोङो नाकच खालामनानै रावबो गभर्नमेन्टआ जानला मोनला बेबायदि कर्टनि गोजौआव आयेननि गोजौआव बारस'नानै खामानि मावनो हानाय रावहाबो क्षमता गैया आरो जों बे खारनावनो होनो हानाय जायाखै।